लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव आं जाबाय अमाराजा बयनिबो खाजा आं जाबाय टफिराम नायनो आराम लोगोफोर दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय एसे दुखु मोनदों आरो दुखुआनो जाहैबाय नोंथांमोना भिडिअ लाबोबाय थायिखौ आंनि बे पार्सनेल ब्लगखौ लानानै बायदिसिना बुंहरो मानो होनोब्ला आं मानसिया सासेल' सानै साथाम नङा गासैखौबो हारसिंनो मेनेज खालामनांगौ गोनां जायो लोगोसे आंहा जबबो मावो आरो मोनसे कार्टुन बानायबाय थानो थाखाय दिमागा सलिबाय थानांगौ जायो खारबाय थानांगौ जायो खर'नि मेलेमा आरो मिनि होनांगौआ एसेबां गोरलै नङा नों जायखौनो बेखौनो जानला मानला समाव मिनि होनो हाया नङा होमबा स' बेफोरबायदिखौ साननो थाखाय मानसिनो मेक्सिमाम बेसेबां टाइम नांगौ बेसेबां टाइम नांगौ नङा होमबा फिल्म लिरग्राफोराबोथ' बोसोरसेयावसो मोनसे लिरनानै दिहुननो हायो 3 घन्टानि फिल्मखौ थिग बिदिनो बे एभ्रिडे 20 मिनिटनि भिडिअखौ साननो थाखाय एसे टाइम नांगौ जायो आरो बेनि सायाव भइस ओभार होनाय आरो बेनि सायाव एडिटिं थ' बेफोरबायदि खामानिखौ सानसेयावनो जुदि 10 घन्टा होनानै मावबाय थायोब्ला मोनसे रुम सिङाव थानानै मोनसे मबाइलखौ दांबाय थायोब्ला बेफोरबायदि भिडिअ बानायबाय थायोबा मानसिया दिमागाव मेङो मिन्थिबाय सोलेरा मेङालासिनो मेन्टेलि माने मेंनाय मोनो आरो थ' बेफोरबायदि मेंनायखौ मालाबा रेस्ट लानांगौ गोनां जायो आरो बे रेस्टखौ एसे बेरायनानै हेगारनांगौ जायो मोनसे रुम सिङावनो थानानै जुदि मबाइलावनो थाबाय थायोब्ला मानसिया मा जागोन डिप्रेस थांगोन नङा होमबा नंगौथ' आरो मोनसेल' मबाइलाव नांनानै थाबाय थायोब्ला मानसिनि मेगनाबो गाज्रि जागोन सोलेराबो दुरबल जागोन जानो लोंनो खहाबा जागोन लोगोफोरखौबो सुखुवा जागोन बेनिखायनो मानसिफोरजों कमिउनिकेसन थाबाय थानांगौ बेरायनांगौ लोगोसे माइन्डखौ फ्रेश खालामनो थाखाय गोजान जायगायावबो बेरायहैनांगौ एसे खाथि खालायावलाय बेरायबाय थाखायो नङा होमबा बेनिखायनो लाब्रा अनसायगिरिफोरनिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना भिडिअखौ मानो लाबोआखै बेखौ आंनि पार्सनेल ब्लगजों दारुजों मानो होनोब्ला आंहा रेस्ट नांगौ गोनां जायो जेब्ला रेस्ट लागोन बाहेरायाव ओंखारगोन अब्लासो माखासे खोथाफोरखौ मिथिलायगोन माखासे थासारिफोरखौ मा सोलिदों मा सोलिया मिथिगोन बाहेरायाव ओंखारलांबासो न' सिङाव थाबाय थाबाथाय जेबो मिथिया बेनिखायनो मालाबा बाहेरायावबो ओंखारलांनांगौ गोनां जायो जोंनि मेलेमखौ रिफ्रेश होनांगौ जायो रेस्ट होनांगौ जायो मबाइल गंसे लानानै न' सिङावनो हाबबाय थायोब्ला मबाइल गंसेजोंनो 10 घन्टा 12 घन्टा 24 घन्टा थाबाय थानांगौ जायोब्ला मानसिनि मेगना गाज्रि जायो बेराफारसे जबबो मावनायजों बिथिंजाय मबाइलावनो नांबाय थानांगौ नङा होमबा बेनिखायनो रेस्ट होनांगौ जायो नोंथांमोना बेखौबो एसे बुजि गोरोंफोरखौ बुङाखै दा नोंथांमोना दैयाव नांनाङा जाय बिथांमोना कमेन्ट हरो भिडिअखौ लाबोआ माया बेरायगासिनो दं मागासिनो दं होननानै बुङो बिथांमोनखौ बुङो जायफोरा बुंहरदों गावसोरखौनो खालामनो खोन्थालाय सानसे मबाइलावनो बखिबाय थानो ना मा बुङो दुमफाव बिदिथ' नङा थेवबो बुजियोब्ला एसे मोजां जायो आरो नोंसोरालाय मानोथो एसेबो बुजिया दुमफावा सासेयानो 10ता 20तानि खामानि मावो बेनिखायनो दुमफावा बहाबाफोर थाङोब्ला मायोब्ला जेबो साननाङा मानो होनोब्ला बाहेरनि खोथा मिथिनो थाखायबो एसे बेरायनांगौ गोनां जायो अब्लासो कन्टेन्ट मोनगोन अब्लासो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोनो हागोन आरो नोंथांमोना जाय आंनि ब्लग नायो नोंथांमोना नुखायो जानो हागौ आं ब्लग भिडिअखौ लाबोबाय थायानो माने मालाबा मास मोनसेनि उनाव मास मोननैनि उनाव बेफोरबायदिसो लाबोयो एबारसो जानुवारियावसो एसे मोननै भिडिअ लाबोदों खोमा मालायफोरनि ब्लगखौ नुदों दा मालाय साननैजों खेबसे सानसेयावनो सानसे बेफोरबायदि ब्लग लाबोयो आंनिखौ नुदोंना बे ब्लग भिडिअखौनो लाबोआ जेब्ला आङो नैबे भिडिअखौ बानायबाय थानायनि उनाव रेस्ट नांगौ जायो अब्लासो आङो बेरायनो थाङो न' सिङावनो मबाइलजों थाबाय थायोब्ला मानसिया डिप्रेसनबो जायो मिथिबाय जेबो जानो लोंनो गोसो जानाय नङा बाहेरजों जेबो कमिउनिकेट जानाय नङा बेनिखायनो मालाबा गावनोबो टाइम होनांगौ एसे बेरायहैनांगौबो आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय होननानै ओइ बुजिग्राफ्रा बुजिखायोलै बाद दे बुजियिफोरा थाथों एसे बुजायदोंब्रा आङो एसे बुजायदों मानो होनोब्ला गोबाङानो मिथिया जानो हागौ दुमफावनि आखलखौ दुमफावानो अमाराजा होननानै गोबाङानो मिथियाना आरो टफिरा मानो दुमफाव होननानै रावबो मिथियाना बेनिखायनो सासे मानसियानो गासिबो केरेक्टाराव भइस होजोबनांगौ गोनां जायो नालाय एसे मेंनाय मोनोब्रा मेंनाय एसे बुजिदो दै औ सासे मानसियानो गासिबो खामानिखौ मावजोबो नालाय गासिबो हेन्डेल खालामजोबो नालाय एसे दिमागफोरा मेङो आरो सोलेरनि मेंनाया बेलेग जायो आरो मेलेमनि मेंनाया बेलेग जायो बांद्राय मेङोबा उन्दुनानै रेस्ट लायो नङा होमबा बांद्राय खामानि मावनानै मेङोब्ला थिग बिदिनो जोंबो मबाइल नायनानै बायदिसिना कन्टेन्ट क्रियेट खालामनानै भिडिअ लाबोयोब्ला जोंनि मेलेमाबो मेङो बेनिखायनो मेलेमखौ रिफ्रेश खालामनो थाखाय जों एसे गिदिंनांगौ गोनां जायो माने आं बेनिखायनो नोंथांमोननि सेराव बेखौनो बुंनो फैदों जे भिडिअखौ लाबोयैनि गुबै जाहोना बेनो जे मालाबा दिमागखौबो रेस्ट होनांगौ लोगोसे एक्सट्रा खामानि थायो होननायखौ नोंथांमोना मानो बुजिया एक्सट्रा खामानि मावबावो होननायखौ एक्सट्रा खामानि मावनायनि थाखायनो भिडिअखौ लाबोनो हाया दा लाबोनो हायाबा भिडिअखौ लाबोनाङा ना होननानै बुंग्राबो दङ ना बैसोरनि खोथाखौ खोनासंनायाव गैया जों गोसोबा जाबानो लाबोगोन गोसो जाबानो भिडिअखौ होगोन जेब्लानो टाइम मोनगोन हायाबा हाया होननानै बुंखानायफोरखौ डोन्ट केयार बिदिबो होनग्रा थाखायो बेखौबो मिथिखायो आङो हायाबा भिडिअखौ लाबोनाङा होननानै हायाबा लाबोखाया हाबालाय लाबोगोन मास मोनसेजों एपिसड मोनसेबाबो नङा होमबा नंगौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ लाबोआबाथाय नोंथांमोना आंनि बै रेस्ट खालामनाय ब्लगफोरखौ थांनानै बायदिसिना बुंलाबायनाङा बुंबाबो जेबो नङा दे
औ दे बुंबाबो जेबो नङा नेगेटिभ कमेन्ट थाबासो पजिटिभ कमेन्टफोराबो समायफायो नङा होमबा गोमो गोथां गोजा गुफुर मोनसे बागानाव जेरै बिबारफोर थायो बिदिनो कमेन्टफोराबो गाज्रि मोजां थाजोबनांगौ आंखौ साननाङा दे सोरबा आंखौ रायहरोबा सोरबा नेगेटिभ बुंहरब्ला आं दुखु मोनो होननानै नै बे दुमफावा मिनियो नङाबा माथो जाय मानसिफ्रा कमेन्टफोरखौ गाज्रि लिरनानै हरो बिथांमोना ओरैबायदि गाज्रि थासारियाव दं होननानै सानखायो आरो बेसेरासो मोनखायो माने आंलाय माथो गाज्रि कमेन्टखौनो नुवा मेगनाव मा खिला जानाय नालाय नोंहा आच्छा लोगोफोर बेखौनो नोंथांमोननि सेराव बुंनो फैदोंमोन नोंथांमोना लाब्रा अनसायगिरिफोरा बेफोरबायदि दासान आं बहाबाफोर थाङोब्ला बहाबाफोर माबा मोनसे खालामहैयोब्ला सानखादो आं एसे बेरायदों नादों होननानै दासिमबोथ' आङो मास मोनसे गाहाम बेरायनानै भिडिअ लाबोयो बिदि जायाखैना आंहाबो पार्सनेल प्रब्लेम थायो पार्सनेल खामानि थायो बेनिखायनो गोबावजों लाबोयो आरोहाय ओइ दोनदो बांद्राय बुजायबाय थानाङा बुजियिफोरा बुजिखाया आरो बुजिनायफ्रा बुजिखागोन बिदिब्ला नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय जाय बुजियो बिथांमोनाथ' अरायसम बुजिखाबायानो थागोन जाय बुजिया बिथांमोनाथ' मालाबाबो बुजिनाय नंखाया बिसोरखौ बुजिहोनोबो आं सानखाया नाथाय आंनि खामानिया बेनोमोन नोंथांमोननो फोरमायनो नालाय आं दिनै फोरमायबाय दिनैनिफ्राय बेफोरबायदि बुजायला खालामनाङा दंफाव सोर मा होनहरबाय थाथों बिदि नेगेटिभ कमेन्ट हरग्राबो थानांगौ एसे माथो दे बिदिबालाय गुड नाइट